खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि देनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबायहाय न' जिरेसना ओमफ्राय नै दायो जोङो दुब्लि बारियावहाय दंफायो जोंहा दिनै हाल जांख्रा ओमफ्रायो थांनाय बोसोराव माइ गायनायनि भिडिअखौ आङो लाबोनो मोनाखैमोन नालाय ओमफ्राय देग्लाय लाबोनो सानबाय आरोना जोंहा देग्लाय माइखौ खोनथाम गायदों बे खोनथामावनो जोंहा जांख्रा जासिगोन हायाबो बारा गेर नंखाया नालाय माने बारा बुरजा नङा जोंना सानजारिखायनो गेर होननानै बुङो आरो ओमफ्रायो सानथामनिखौबो आङो एसे भिडिअ लादों सोर सोर माइ गायफैदोंमोन एसे मेम'रि दोननो नांगोन नालाय देग्लाय बोसोरनिखौ ओमफ्राय बे सानथामनिखौबो बुजाबनानै ससे देखायलांसै आरोना मेम'रि दोनथ'नो जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय न' जिरसना न' ओमफ्राय नै माइसुनि जासोदो जिरसनाया दा हाल जांख्रानि नामावहाय जिरेसनाजों आंजों एसे माइ गायनोसै आरो जिरेसनाखौ बानानै आं आगोल बबेबा बोसोर मोनसेयावबो हिमानसिया बेबायदि उन्दै समावहाय हिमानसिखौ बानानै माइ गायदोंमोन ओरैनो भिडिअ लाथ'नो ओमफ्राय एबार जिरेसनाखौ बानानै लालायनोसै माइ गायलायनोसै न' माइयालाय गायखांसिगोनानोसै जोब्बायानोसै हनै माहाय दङ नै दायो जोङो दुब्लियावहाय थांनो ओंखारबाय खाम मैगं गासैबो मोनखांजोब्बाय ओमफ्राय साहा लांबाय आरोना साहाखौ माने जोंहा अंहास फुदुंदों दुब्लियावहाय देग्लाय अंहा माने अरदाब ओरै बानायनानै लाखाबाय नालाय ओमफ्राय दायो थांसै आरो जोंबो Mini satambe, hatai dekai bra, satambe hatai dekai. Ini helan ni kena. Wah! Agak. Punya misti. Muri जोंहा दिनै मटर एवनाय होथ'ला आरो जांख्रा खालि होसिगोन मटर एवनायखौ नै सना जोंहानि माइ गायग्राफोरा नै जाहा दुब्लियाव साहैनो फैगासिनो न आलासिबो दंफैयो नै फोजों बसुमतारी दंफैयो आलासि आरो दंबावो मेरला दा उनावहाय देखायबाय थागोन न नैबे दुब्लिखौ जोंहाबो बोसोरे दै साव गोनां गायनो मोनोमोन आरो आन्थुसे फेन्दासे जालायलायनाय गायोमोन नाथायबा देग्लायथ' बहुद दैनि आंखाल जादों नालाय जोंनिथिंल' नङा गासैनिथिंबो ओमफ्राय मेचिन होनानैसो गायनो गोनां जादों आरोना नै देग्लाय गासिनो मेचिन आफानो भिडिअ बानायना हरनांगौनो दे खनसे नायना हर जों आफाखौ भिडिअ बानायना हरनांगौनो नायनो लुगैना एमान फन खालामगासिनो दहायनिफ्रायनो मैयानिफ्रायनो दे आयाबो खनसे नायना हर दासो जादोलाय दे आरो मायाबा बुंबा बुंहरबाव आं गाबखुमाबाय थादों होनना बुंहर आबैया न'
Abi ada lo gitu no. Makhă, tractora. Fica assim, Ơi, cái thằng nó đang nói chuyện này lại. Bedor ke gaban sahan saja. Gaban har misti bergele bena. Sandunga birat gosa dinai. Tala bondo. नै जाहा दुब्लियाव दायो थांनो ओंखारबाय जों फाजा लांगोन नालाय थांनो ओंखारबाय आरोना गारिजों थांसै सान्दुं गोसाथार आरो फाजाखौ लांजोबनोबो हाया नालाय माबायावहाय स्कुटिफोराव बेनिखायनो गारि लाबाय आरो चलो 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 is kamu mana ayo salang nih magang grafer na salang na mai sujan ya ji beruang maba ke manchester ni ya ji jajोबखाबाय mai sujan आरो बे आसुगुर फोनांदोंबाथाय बारा जालांबाय थागोन आरो माननायजोंनो थांफ्लांबाय थायो आखायाबो ओइ बिराद मोजां मोनो माखौबा बुंनो जांख्रानि मुङाव जांख्रानि मुङाव मा बुंनो दिनै जोबसिगोन आरो गायनाया गोसोफोरा गोजोननाय मोनसिगोन स्रां मोननानै दा मा जानो गायनानैल' दोनबाबो जायाना दैयानो गैया नायफैबाय थानांगोन दै होनांगोन माइ गायनोसो जाहा खोथिया जि गेराग्लायबाय खोथिया जि गेराग्लायबायना बेखौथ' बायगोन ना बायाना मानसिफोरा हा Apa? Hai, जांख्रानि नामावहाय लदासि गायना गालांसै जोंना लदासि गायबाथाय गासिबो मोजां जाखायोना माइया बिनिखायनो लदासि गायनोसै आरोना जांख्रानि नामावहाय देलाय याव गायदो बबेयाव गेजेराव याव गायनोसै आङो दे एसे दावखौ सिरना होदो गायदो दिनै सोनिया आयौ मा खालामजेननानै जादों बेखौ नुफेरथाराखैना दिनै फार्स्ट टाइम मा बुस्थु लाबोनाय जादों नै जोंना मामाया राजिया गोलाव जानाय सानदुंना माइ सौनाय बेयाव फोना फुनाय जाय जांख्रानि रावबो दै होनखाया जाय जांख्रानि Istibaw deh, mama deh. Dia nang lah derbanai nah kan dia nang deh. Unting lah bahasa istimewa saja. Unting lah. Kadang lagi ya. Waktu itu apa tadi sehari sih main di sana. Mana ya? Masih gaya. Micak kota. Oh ye. Ini sana main gaya deh nih. Dah juga. Harus tak tu ber. Hau. Dia metai kon sana ni. Deh. Metai kon. Deh. Jangan
Lang thang gitu dia mau bilang. Siri sana. Udah. Ini mana apa ini? Paling mana? Cabai nam, rumah nawa. Cabai. Cabai. Dah, hôm đó, đi hôm, gai khang mai ba. Hôm đó. Rồi mai nào cái này nè. Rồi mai nào cái này nè. Hả? Có thau nung có đó nung à? Cái thau. Bữa đó tham ăn lại đi xin lại. Nó tham gia rồi. Tham gia rồi. Cái tàu nung cái nào à? Cái tàu. Lan mohon misti. Lao, sampai Lao. Dah. Số này ở đây mua nó bay lên. Hả? Cái này là nó là gì nè? Là gì nào ấy? Là gì nào? Dia lah malah gurja bagus cikan ra. Bidi gasa mau ra nan snai di langau. No sima. Ika hanang apa lah ni? Jili sana ni video lah ni. Aku foto saya. Las dena, here. Laja kai. Nisku berat size nuka dai tinggi je genar bilai je. Ini aku gas nuat las dena. Nei, bina tu kau le apel baik di jalan lain nei, jengna kau danga. Apel baik di jalan baik kau le. Ang krim lai thang, gasibo mai gainain fisa do. Oi, bazai. Nोंसोरनि जानायखौ बिराद गोथाव साइज नुदो देलाय खनसे जाना देखायहरलाय. जि गोथाव नुखादों नोंसोरनि जानायखौ. गोथाव नुदो जानायखौ. साइजनि जानो नागिरथारदों आङो. आंखौ नुबाय थादोंना बेखायनो दावराव जादों बे. जांख्रानि नामाव नै ओंखाम माइब्रा, जोगोनार भाजा, सयाबिन भाजा, लाल महन भाजा, नारें, बानलु.